सानजारि नोगोर बर' खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव बोखावै लखिमपुर जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमनि खुंगा नैथि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो लानाया लाहार फाहार 90% जाफुंबाय। सिमेन्ट सापरिनि समकं रंग मन्चआव सानसेनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंनो थाखाय दासान्दि लाहार फाहारा गोख्रैयै सोलिगासिनो। मख'नो गोनांदि लखिमपुरनिफ्राय जनायसिम गासै बर'नि खौरांगिरिफोरखौ लानानै जुथुमनाय जागोन। बे हाबाफारियावनो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लागोन। खौरांगिरिनि सिगाङाव बानजाय आफाद सानजारि नोगोर बर' खौरांगिरि गौथुमा सानजारि नोगोरनि गासै रायजो राजाफोरखौ हाबाफारियाव बाहागो लाफैनो खावलायहरदों। गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोननिसिम साबायखर जासिदों। बेखौनो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनोदि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर खौरांगिरि गौथुमनि बानजायनायाव बोखावै लखिमपुर जिल्ला खौरांगिरि गौथुमनि नैथि बोसोरसालिया जुथुमाखौ सिमेन्ट सापरि हालामनि समकं हालामनि बे रंग मन्चआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बियो जोंना अलरेडि 100% जाबाय होनना बुंनांगोन लाहार फाहारा। दा बेयाव जों माखासे मेहेरगोनां हाबाफारि लानाय जादों। बैफोर हाबाफारियानो जाहैबाय जोङो गिबियावनो गाबोननि जे 4 जुननि गिबि हाबाफारियानो जोंहा बिफां फुलि गायनाय। बेखौ गायजेनगिरि महरै जोङो बे ओनसोलनि सासे फरेस्टार बिथांखौ लिंनानै लाबोदों। बेबायदिनो जोङो माखासे गोनां हाबाफारि लादों। लोगोसेनो जोङो बे खौरांगिरिफोरनि जुथुमानि गेजेरजोंनो लाइमोनफोरखौ जोङो मिडिया बा ससियेल मिडिया बेयाव नांथाबनानै माखासे थायो बा बिथांमोननो माबायदि नांथाबनानै थानानै बिनिफ्राय जों मा सिखायनाय आरो माबायदि खामानियाव बाहायनांगौ ससियेल मिडियाखौ। आरो लोगोसेनो जोंनि खौरांगिरि जानो साननाय जा लाइमोनफोर एबा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बिथांमोनखौबो जोङो माखासे स्कप बा माखासे जोंनि सांग्रांथि बा माबायदि जोङो खौरांगिरि जाहैनो हायो बिनि सायावबो जोङो माखासे जि बे हाबाफारिनि सायाव जोङो माखासे बुंथिगिरि महरै बा जोङो मटिभेसनेल स्पिकार महरै माखासे हांख्रायनानै आलासि जों लेंहरनाय जादों। लोगोसेनो जोंहा जिल्ला आरो सेन्ट्रेलनि माखासे जोंनि बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो हांख्रायनानै लेंहरनाय जादों। लोगोसेनो जोंहा मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय हारिमु बिलिफां बेखौबो जोङो लानाय जागोन। बे हारिमु बिलिफांखौ लानायनि गुबै जोंहा थांखियानो जाहैबाय जोंनि बे ओनसोलनि जाखांफुनाय जाहाथे लाइमोन बिथांमोना सिंगार जानो एबा देंखोगिरि जानो ओंखारबोदों। बिथांमोना गुबुन बे माखासे हाबाफारियाव बिथांमोना स्कप मोना। बिनि थाखायनो बिथांमोनखौ जोङो बे हारिमु बिलिफाङाव खाबु होनानै जाहाथे सासे मोजां सिंगार जाहैनो हायो, सासे जाफुंसार सिंगार जाहैनो हायो बा फेमास सिंगार जाहैनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो बिथांमोनखौ बेयाव स्कप होनानै जोङो खनहोनाय जागोन। बिनिखायनो बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानो थाखाय आङो गुरैयै खावलायदों। गाबोननि जानो गोनां हाबाफारिनि खामानिफोरा जोंना फ्राय जाफ्रामजोब्बायानो होनजायो, एसे एलाल'सै। ओमफ्राय जोंनि हाबाफारिया गाबोन फुंनि 8 रिंगानिफ्राय जागोन आरो गेवलां मेला 11 रिंगानिफ्राय जागोन। बेयावनो जोंना गोबां गेदेमा आलासि बिथांमोना नुजाथिफैगोन। बेनिखायनो खाथि खालानि रायजोफोर आरो उन्दै गेदेर लाइमोनफोरा नुजाथिफैनो आंनि गोसो गोरबोजों खावलायदों। जाहाथे गोबां गिदिर आलासिफोरा जोंनो मा मोजां बिबुंथि होयो बेखौ खोनासंनानै जोंनि माने लाइफआव आगबारिलांनो हागोनखौ माने बिथांमोना जोंनो गियान होलांगोन। बेनिखायनो नुजाथिफैनो आं नोंथांमोनखौ खावलायदों। आरो जोंना बेयाव हारिमु बिलिफाङाव जोंहा गोबां बेयाव हारिमु बिलिफाङाव जोङो गोबां जाखांफुनाय देंखोगिरिफोरखौ जोङो हांख्रायहरदों। बेयावनो जोंना फैगोन मुस्रि टुक्रेश्वर बर', मुस्रि आगोमा बसुमतारी, मुस्रि रुंखां खेरखातारि, मुस्रि बिपिन खेरखातारि, थरायना पुर्निमा बसुमतारी। नोंथांमोनाबो हारिमु बिलिफाङावबो लैहोर फैनानै जोंखौ हेफाजाब होफैगोनखौ जों खावलायहरबाय। गोजोन्थों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हागोन।
लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव जिसे थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।